दा साननैसो रायजोआव भाद्र दाननि गोबां जुब जुब अखा हानायजों गोबां जायगायाव दै लोमनायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो 40 नं रौता बियाबनि सयकिया सुबुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय बेंनाबारि गामियाव फाग्ला दैसानि दै देरनायजों गोबां रायजो राजाफोरनि हा खुरखानायखौ नुनो मोन्दों। बे हा खुरखानायखौ खौरां मोननानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा खावलायहरनाय बादि सयकिया सुबुरि बिसिडिसिनि मासिगिरि अजर बसुमतारी बिथाङा मैयानिफ्रायनो फाग्ला दैसानि हा खुरखानायखौ होबथानो राहा लागासिनो दं। आरो दिनै फाग्ला दैसानि बे हा खुरखानायखौ होबथानो राहा लानायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारिया बिथाङा नायदिंहैनानै खौरां लाहैदों आरो थाबैनो रायजो राजानि एसेबां खहा जायैनि सिगांनो हा खुरखानायखौ होबथानो राहा लानो खावलायबोदों सयकिया सुबुरि बिसिडिसिनि मासिगिरि अजर बसुमतारी बिथांखौ। नंगौ, फिन आरोबाव फोरमायबावोदि दा साननैसो रायजोआव गोबां जुब जुब अखा हानायजों 40 नं रौता बियाबनि सयकिया सुबुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय फाग्ला दैसाया देरनायजों गोबां रायजो राजानि हाखौ खुरखानो लादों आरो बेखौनो थाबैनो रायजो राजानि एसेबां खहा जायैनि सिगांनो हा खुरखानायखौ होबथानो मैयानिफ्रायनो राहा लानानै खामानि मावगासिनो सयकिया सुबुरि बिसिडिसिनि मासिगिरि अजर बसुमतारी आरो सयकिया सुबुरि इउपिपिएल प्राइमारि आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।